Hi guys, आं दिनै गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। So guys, दिनैनि भिडिअआनो जाहैदों जोङो माने माबोरै अर्डार खालामो। आंनाव माने कमेन्ट फैदों बोरै अर्डार खालामनायखौ आं देखायाखैमोन नालाय, बै बिदिनो रां खामायनायसो देखायदोंमोन नालाय, दायो माबोरै अर्डार खालामो बेनि कमेन्ट फैनायलाय आङो दिनै माने बे भिडिअखौ लानानै फैदों। So guys, होमब्ला जोङो shopsy एप्सआव थांसै। shopsy एप्सआव जोङो shopsy एप्सआव थुनानै होनोसै। shopsy एप्सआव थुनानै होबाय गाइस, ओमफ्राय फैदो जिखुनु जाया मोनसे प्रडाक्ट देखायनोसै आङो। होमब्ला आङो मोनसे ब्लुटुथ हेडफन नोंसोरनाव अर्डार खालामना देखायनोसै। हमनानै आङो पाल्टिना 1000 ब्लुटुथ हेडफन्स 1000 मडेलनि मोनसे ब्लुटुथ हेडफन बेखौ नोंसोरनाव अर्डार खालामना देखायनोसै। So guys, नैबेनो कमिसना दङ 15 थाखा। गाइस नैबे कमिसन, ओमफ्राय बेनि दामा जाहैदों 299, ओमफ्राय कमिसना 15 थाखा। So guys, होमब्ला बेखौ माबायदि अर्डार खालामगोन नायबानो जाबाय। होमबा जोङो बे हेडफनाव थुनानै होनोसै। थुनानै होबाय, ओमफ्राय बेखौ एसे बोखोदो। बोखोआबाबो जायो। नैबे एड टु कार्ट नुदोंना, बे एड टु कार्ट लिरनाया फारसेथिं दङ WhatsAppनि सेयार खालामग्रा, ओमफ्राय फारसेथिं दङ एड टु कार्ट। नोंसोरो बे एड टु कार्टआव थुनानै होदो। थुनायनि उनाव बिदि इन्टारफेस ओंखारगोन गाइस, बिदि अन जागोन। ओमफ्राय अब्ला नोंसोर नैबे गो टु कार्टआव थुनानै हरदो। गो टु कार्ट थुनानै होबाय। नै गो टु कार्टआव थुनायनि उनाव बिदि ओंखारगोन। होमब्ला नोंसोरो प्लेस अर्डाराव नोंसोर थुनानै होदो। ओमफ्राय बिदि फेस अन जागोन। नोंसोरो जुदि एड्रेस होआखैबा नोंसोरो नैबेयाव होनानै लादो। नोंसोर मा जायगायाव थायो, मा गामि, बेफोरखौ पस्ट अफिस नाम्बारफोरखौ होदो। ओमफ्राय आंथ' होखाजोबनायसो। नैबे नोंसोरो सोलायनोबो हागोन बेखौ, नैबे एडिटआव गोदानै माने सोलायफिननोबो हागोन। So guys, होमब्ला जोङो मा खालामदो, नोंसोरो एड्रेस होआखैबा होदो। आंथ' एड्रेस होखानाय नालाय, नोंसोरबो होदो एड्रेस होआखैबा। ओमफ्राय नैबे गाहायाव थुनानै होदो डिलिभारि हियाराव। So guys, होमब्ला बिदि अन जागोन। अब्ला नोंसोर मा खालामदो, नैबे कन्टिनिउ थुदोलाय। बहुद बार थुनांगौ, खेबसे नङा खेबनै नङा, बहुद बार थुनांगौ। नै दायो कन्टिनिउ थुदोलाय। खनसे खननैजों जाया बेयो, बहुद बार थुनांगौ जायो, डाबलनो। अब्ला नोङो माने आरो नोङो दायोनिया नोङो माला सफैबासो फैसा हरो ना मालनि सिगांनो नों बेंक एकाउन्टजों फैसा हरो, बे नोंनि गोसोसै। नों एटिएम कार्डजोंबो फैसा हरनो हायो। ओमफ्राय नोङो केस डिलिभारियाव आङो दायो माने केस डिलिभारियाव होनोसै, मानोना आङो आंनि आखायाव माला सफैबासो आं फैसाखौ हरगोन, आखाइजोंसो हरगोन नालाय, ओंखायनो केस अन डिलिभारियाव आं होनोसै। होमबा केस अन डिलिभारियाव आं थुनानै होबाय। ओमफ्राय थुना होनायनि उनाव नैबे गाहायाव दंना गोजायै आखरै प्लिस अर्डार लिरनाय, बेयाव थुनानै होदो नोंसोरबो, आंबो थुनोसै नै। बिनि उनाव मा खालामनांगोन, नैबे गोजौआव नाम्बार मोनथाम नुदोंना 188, बेखौ नोंसोरो थुनानै होबानो जाबाय। थुनानै होदो 188 थुबाय। ओमफ्राय बिनि उनाव नोंसोरो कनफार्म अर्डाराव थुनानै होदो। अब्ला नोंसोरनाव मोनसे फन फैगोन। फन फैयोबा नोंसोरनाव अर्डार कनफार्म खालामनो थाखाय 1 दाबाय होनगोन। ओमफ्राय अर्डार केन्सेल खालामफिननोबा 2 दाबाय बिदि होनगोन। होमबा नोंसोरो 1आव दाबायनानै होबानो जाबाय गाइस। नै आंनाव अर्डार जाबाय दायो। So guys, ओमफ्राय जोङो दायो अर्डारा जाबाय नालाय, जों अर्डारखौ नायफिननोबा मायाव थांनांगोन, नैबे नुदोंना नोंनि गासै अर्डारा बेयाव नोंनो शो जागोन। होमबा आं अर्डाराव थुनानै होनोसै, नायनोसै। नैबे आंनि गासै अर्डार नै ब्लुटुथआबो फैबाय, हेडफनाबो। होमबा ब्लुटुथ हेडफनाव आङो थुना नायनोसै माला सफैगोन माला। So guys, आंनि ब्लुटुथ हेडफना 27 तारिखआव सफैगोन। नैबे 27 तारिखआव सफैगोन। नै आं दिनै 21 तारिखआव अर्डार खालामबाय नालाय, 27 तारिखआव फैसिगोन। So guys, एसेनोसै भिडिअआ। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन गाइस।
नोंसोर साबस्क्राइबल' खालामनानै बेल आइकनखौल' थुनानै ला होमबानो आंखौ लोगो मोनफिनबाय थागोन। स' गाइस एसेनोसै बाय बाय।